बेबाराव UPPL नि अंकफोरा बिराद उल्था फाल्था जाबावनिसैलाय MLA इलेक्शनाव अंकफोरानो दाजाब दानख'आ दिनैनिफ्राय आरोखि मानो होननानै बुङोब्ला डक्टर सांग्रां ब्रह्म सारनि ग्रुपआ दिनै 200 जन BPF आव अफिसियेलि जयनिं जाफैबाय तो आवगोले अफिसियेलि जयनिं जायाखैमोन किन्तु दिनैबा हले अफिसियेलि 200 जना जयनिं जाफैबाय होनबा दा गुबुन गुबुन जायगायावबोथ' बेफोरबायदिनो रेडि जानानै दं जों खोनानाय बायदिब्ला आरोखि आरो जाखागोन होनबा UPPL आ बावहाय दाखालि राकेश ब्रह्म सारा MCLA राकेश ब्रह्म सारा मा हिसाबावहाय 15थायाव होथारगोन होख्लायथारगोन जोंबो गेलेनाया बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन 15थायाव 15थाखौथ' देरहानाय नङा सार राकेश ब्रह्म आरो सार प्रमद बर' गबिन्द चन्द्र बसुमतारियाबो गांलाब बेबाराव ओमफ्राय नैबे भुपेन बर' बेथ' बिसिबांबा MCLA आवबो फैबावनाय नंला 10 बोसोर 20 बोसोरनि उनावबो गांलाब बिसोरो नङा होमबा जेनखाजोब्बाय थ' ओंखायनो आङो अंकआ आंनि हिसाबाव दिनै सासे बारायबावदों UPPL ना सासे नङाब्ला सानै हाइस्ट सानैया देरहागोन MLA आवहाय बिनि बारा मुथै देरहानो हाया आरो देरहाथारनाय नङा देरहानोबो नांगौ UPPL निफ्राय सानैल' खारन 7ता देरहाना दङमोन देरहादोंमोनना MCLA बेनि अंकखौ नायोब्ला सानैल' MLA बे सानै MLA आ UPPL खौ नाज्रेद नुज्रेद बिराद नारा नाथा फोथांना लाखिबाय थागोन 5 बोसोरसिमहालागै 5 बोसोराव माबायदि जायो बेखौथ' बुंहैस'नो हानाय नंला थ' जेखियानो जाला दा BPF दोलोनि गिदिर गिदिर लिडारफोर दिनैहाय सार सुद्धआबो MLA आव गेलेनायनि सिन्ताधारा BPF निफ्राय जुदि टिकेट होयोब्ला गेलेगोन गोसो दं साराबो थ' बे हिसाबै गेलेनायाबो मोजां आरो बेजों लोगोसे ओरैहाय EM सार पानिराम बेबो गोसोआ गुद गुद जानानै दं गेलेनो दा BPF दोलोनिफ्राय पानिरामनो होगोन ना सार सुद्धनो होगोन एसे बावबो अंकआ मिलायलायाखै बिसोरना बोरैबा बोरैबा सोरनो होमारो जों एसे खोनासंना लानि एसे नैबे मोनसे भिडिअआ एसे इन्टारेस्टिं जादों जेखियानो जादोला लासै लासैनो UPPL नि ITCL फोरा खोनानो मोनदों BPF आव जायगा लानो माबायदि जायगा होगोनथाय BPF आ बिदिखौ बोजबो थाब थाबनो बोजबनानैबो लायो सोनाबो लायो मालाय थ्रोब थ्रोबनो BPF निया बे UPPL नि ITCL खौ खबर लाबाय था एसे थ' जों नायग्रोना लानि सार पानिरामनि आरो सार सुद्धनि आरो MCLA निसिमानि जेम्स बसुमतारी सारनि माखासे गुसुं गुसुं भिडिअ केन्डिडेटनि बेलायाव केन्डिडेटआ बेयो जोंनाव दासिमाव खाथां जेबो जायाखै आरो बेखौ जों बुंथ'नोबो हाया गायदां गायसिगासिनो थाफैजोब औ ओरै फै बोथोर फैग्रोथोंसै बोथोर फैग्रोथोंसै एबार 26 एसेम्बलि इलेक्शनाव खेलिবলৈ हाजु आছো बिराद मोजां प्लास जोंनि थाखाय फैगौ माने एसेम्बलि इलेक्शन अर्थात बिधान सभायाव जों जे बिराद मोजाङै देरहागोन बेनो लक्षन 190 दा बे आराम्भ चिरां जिल्लायाव बे आराम्भ आरो गोबां जोंहा हाबबावनांगौ दङ दा जोङो दा दिनैहाय आराम्भ खालामबाय आरो बे हिसाबैनो जों लासै लासै जों लांसिगोन आरोखि नोंथांमोननि दोलोआव जे गुबुन दोलोनि दैदेनगिरिफ्रा हाबनायनि मोनसे खोथा सरसा सोलिबाय थादों नोंखौ मोननाय जादों दा बेखौ थाखाय लानो नागिराखै बिथांमोननि थाखाय मानो दा जोंहा बेखौ जों नायगासिनो दं सालिजारिथ' खालामनांगोन ना फैबानो जे लागोन नङाना जोंहा नायनाङाबा एसे सालिजारि खालामनांगोन बे सालिजारि खालामनायनि उनावहाय जोङो सिन्था खालामगोन फैगौ बिसायख'थियाव सिडली समस्ति हिसाबै नोंथांनि नामा ओंखारदों दा बे दोलोआ जुदि नोंथांखौ जुदि दोलोआ होयो बिजाथि महरै नोंथाङा गेलेगोन ना खोथाया जाहैदों मा हाग्रामा सारा जायखौ होगोन बे हिसाबै जागोन नोंथां हिसाबै गोसो दंना गैया गेलेनो नोंथां हिसाबै गोसो दंना गैया बोथोर फैग्रोथोंसै बोथोरा फैग्रोथोंसै খুব শুভ লক্ষণ BPF ভাল পাই পেলাই আজি বহুত প্ৰাইমাৰীৰ অলপ মানে কি নেতৃত্ব বহন কৰা লোকসকলে আজি জইন কৰিছে 193 আছিলে অল টুগেডাৰ
আজি BPF জইন কৰিছে আমি সন্মান জনাইছোঁ তেখেতক আদৰি লৈছোঁ আৰু সেইটোৱে প্ৰমাণ যে BPF এইবাৰ ডেফিনেটলি গোটেইকেইটা এছেম্বলি সমষ্টিত জয়যুক্ত হ'ব চিডলি সমষ্টিত প্ৰাৰ্থী কোন হ'ব পাৰে বুলি ভাবে সেইটো কোৱাটো মুস্কিল হয় এইটো পাৰ্টিৰ সিদ্ধান্তৰ কাৰণে আমি ৰখিব লাগিব পাৰ্টিয়ে এতিয়ালৈকে নাম লোৱা নাই তবে মাজে মাজে মানে কি হয় যিহেতু মই বাই ইলেকশ্যনত খেলিলোঁ চবে জানে যে ৰুলিং চৰকাৰৰ এগেইনষ্টে বাই ইলেকশ্যনত জিকাটো সম্ভৱ নহয় তথাপি আমাৰ ভোটাৰবিলাকক ইনটেক ৰখাৰ কাৰণে মোক খেলিব দিছিলে বাই ইলেকশ্যনত আৰু মই এইবাৰ 26ত এছেম্বলি ইলেকশ্যনত খেলিবলৈ সাজু আছোঁ এতিয়া হয় ওলাই আছে আৰু এইটো পাৰ্টিয়ে উচিত বিবেচনা নিশ্চয় কৰিব সেইটো কাৰণে আমি ৰখি আছোঁ চবে ৰখিব হয় হয় মই খেলিবলৈ সাজু আছোঁ